चिरां जिल्ला जितु UPPL बेनि मावथिफोरनि जे माने मोनसे मेल सावरायनाय जादों थांनाय इलेक्सनफोराव जोंनाव मा गोरोन्थि थालांखो मा गोखा जालांखो आरो जों मा मावनांगौ फैगौ एसेम्बलि इलेक्सनखौ लानानै बेखौनो लानानै सावरायदों मोजां जादों बहुत माने बुरजा वार्कारफ्रा बाहाय दिनै बाहागो लानानै बेखौनो दिन्थिदों दा UPPL दाबो सिगाङाव जेरै गोहोगोरामोन बिदिनो गोहोगोरा जानानै दं चिरां आरो क'क्राझाराव UPPL नि रिजाल्टआ जों लुबैनाय बादि जायाखिसै आरो बेवहाय गोबां जाहोन दङ मावथिफ्रा मावदोंमोन सान हर रायजोफ्राबो भट होदोंमोन नाथाय बेवहाय माखासे गोबां राजनैतिक दलफ्रा माने ज'यैनो मोनसे षड़यन्त्र खालामलायनानै बिथांमोना जोंखौ दिनै मोनसे मोजां रिजाल्ट मोननो हायै बादि खालामना होदों जों जेननो गोनां जानायनि खारनफ्रा जाबाय गोबां राजनैतिक दलफोरनिबो षड़यन्त्र दङ बाहाय आरो मोनसेल' नङा जों हारसिङै जुजिदों आरो गुबुनफ्रा ज'यैनो जोंनि एगेन्स्टआव षड़यन्त्र खालामदों दा आं सानो फैगौ बिधान सभा इलेक्सन बा एसेम्बलि इलेक्सना जिहेतु जागोन माबायाव मार्चनि जोबनायहालागैनो हयतोबा जाहैनोबो हागौ नङाबा एप्रिलनि प्रथम सप्तायावनो जानो हागौ बा इलेक्सननि नटिफिकेसनफ्रा फेब्रुवारिनि लास्टफ्रावनो फैनोबो हागौ बिनि थाखाय जों प्रिपारेसन नांगौ आरो दा BTC आव गासै प्राय माने 10टा 11टा कमप्लिट एसेम्बलि सिटआ गोग्लैयो आरो पार्शियेलि माखासे गोग्लैयो बे हिसाबै प्राय माने 14टा सिट गोग्लैयो होननानै जों मिथिगौ बयबो आरो जिहेतु दा जोङो काउन्सिलाव BJPजों एलायन्सआव मोनसे काउन्सिल गभर्नमेन्ट दागासिनो दङ एसेम्बलियाव BJPजों जों एलायन्स खालामा बेखौ हानजायाव दिनैसिमबो रायलायनाय जायाखै आरो जुदिও एलायन्स जायोबाबो जे BTC ओनसोलाव 10टानिफ्राय 11टा सिटखौ UPPL दला गेलेनानै गावनि आखायावनो जों देरहासार जानो थाखाय जों खामानि मावगासिनो दं बेवहाय जों कमप्रमाइज खालामनांगौनि बाथ्रा गैया दोलो हिसाबै UPPLनिफ्राय केन्डिडेटफोरखौ दासिमबो जायाखै बे 10-15 दिनसोनि गेजेराव मोनसे प्रक्रिया मोनसे प्रसेस स्टार्ट जागोन थ' केन्डिडेटफोरखौ सायख'लायनायनि आरो जोंनि हान्जायाव गोबां हयतोबा MLA इलेक्सन गेलेनो जानाय गोसो थानाय मानसि ओंखारनो हागौ थेवब्लाबो जे जायखौ सायख'यो बेखौनो मानिनानै बयबो ज' खामानि मावलांगोन आं आसा खालामो सार बेक्तिगत भाबै एसे ओंखारफिननायनि उइलफोर दं नामा सारनाव ना आङोथ' माने 18 बोसोराव खेबबा इलेक्सन गेलेबोबाय आरो गाज्रि समावनो गेलेबोबाय थाबाय दा दिनै मोजां सम फैदों दा हानजाया मा डिसिसन लायो बेनि सायाव मानो निस्सय माने खामानि मावनायनि जि गोसो बेथ' दङ दासिमबो दङ नाथाय बे गासैबो दलनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारगोन जे रायजोनि राजनितियाव जुदि आंखौ लाबोयोबा बेवहायबो आं गोसो होनानैनो मावगोन आरो दला जेरै थांखि लागोन बिदिनो आवगायलांगोन